बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो नोंनि आखाइजों दौनाय माइब्रा बिदै लोंगौमोन गरसेया लानानैबो। लोगोफोर, बिथां जेसि नार्जारिनि मेथाइखौ जाय खोनासंनो होननानै आसा खालामनानै दं, नोंथांमोना खोनासंनो मोनसिगोन थाबैनो। बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि बे मेथाइखौ बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायथिदों बे गोदान मेथाइआ फैगासिनो होननानै। बे मेथाइआ जोबोर इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर। बिथां जेसि नार्जारिनि मेथाइखौ जाय सुबुंफोरा खोनासंनो होननानै आसा खालामनानै दङमोन, नोंथांमोना धोर्ज' हमनानै साननैसो नेथ'बावदो। बे साननैसोआवनो थाबैनो रिलिज जासिगोन। गोजोन्थों।